गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङै दङ। सोरबा फैसालि फेसबुकाव लिरदों दुर्गा कारजिया बिनि भिडिअखौ भाइरेल खालामदोंनो पुलिसफोरनो हमनानै गथायनानै हो लोगोफोर। सोरबा फैसालिया USA ना गवा मोनहैबाय आरो बे सोर फैसालि ना बे फैसालियानो हा गथ' गथाय आरो हौवाखौ गारनानै गुबुन सासे हौवादो मोनहैखांनायनि उनाव सोर आरो दुर्गा कारजि बे आरो बोरै मोनलायखो, बे आरो मानो भाइरेल खालामलायखो? दा सोर फैसालि जों बेखौ बुंनो हानाय नङा। गोबां रोखोमनि फैसालि थायो, फेसबुकनिसो बाथ्रा नंना नङा? आं बेखौ बुंबाय थाला आरो बुंबाय थानाबो जेबो जाला। जायफोरा बुजिदों बिसोरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो हागोन। काहानिया मा, नोंथांमोना मा सानो? दिनैनि भिडिअआव गोबां बाथ्रा सावरायगोन, बिसोरनिल' बाथ्रा नङा। आरो मोनसेया जाहैबाय फाइनान्सियेल मेनेजमेन्ट। मैया सासे कमेन्ट हरदों, जोंनि बर' हिनजावफोरा आरो सिख्लाफोरा सोरबा सोरबाया फैसाखौ मोनो नाथाय बाहायनो रोङा, फिउचारनि बागै दोननो रोङा। नंगौ, खोथाया सैथो, बेनि सायावबो बाथ्रा सावरायगोन। थांखांनाय समाव जों नुदों सोरखौबा सानै साथामसो, हिनजाव ना सिख्ला ना उन्दै समावनो हाबा जानानै गोदानै सिख्ला जाफिननाय, जों बेखौ बुंनो हाला। ओरैबायदि देखायो फेसबुकाव मुगानि दखना 50,000, 40,000, 30,000 पाटनि दखना गोदान गोदान, मोनसे फट'शुट आलादा नेक्स्ट, मोनसे फट' नेक्स्ट, माने फट'नि थाखाय 30,000 40,000निखौ खेबसेल' गानो खोमा। बेनि उनाव जोङो मोनथिनो मोनबाय बिसोर फैसाखौ बबेनिफ्राय मोनो। फैसानि सायावबो बाथ्रा सावरायगोन, भिडिअखौ जोबजासिम खोनासं। जोङो मैया दाख्लैनि गेजेराव जाबायदि दावराव जाबाय, जोङो बिसोरनि सायाव बाथ्रा सावरायबाय थानानै जेबो जाला होननानै आं बुंखाबाय। नाथाय सोरबा गवायाव सिकिउरिटि मावनाय सासे सेंग्राया सासे समायना हिनजावखौ थगायनो रोंदोंब्ला जोङो बि सेंग्रानि नामावबो आखाइ खबनांगोन। खबनांगोन ना खबनाङा? आरो सासे हिनजावा एसेबां मोजां मोजां रिल्स बानायो, न'फोरा बिल्डिं जाबायदि देखायो, बेफोरबायदि हिनजावा बाथ्राया सैथोमारबा सासे हौवानि दुखु सुखुखौ नुनानै बेनि लाइफआनो बरबाद जाजोब्बाय, बेहा जेबो गैला आंनि अनगायै, एसेबां अननाय होदों सासे हौवानो गावनि गथ' गथाय आरो हौवाखौ दोनथ'नानै, बेनि नामावबो जों आखाइ खबनांगोन। आखाइ खबनांगोन ना खबनाङा? सासे हिनजाव मानसिया, सासे सेंग्राया, जों दा क्लियार नङा इउनाइटेड स्टेट अफ आमेरिकायावसो दंमारोना ना गवायावसो दोङो। मानो होनोब्ला कल रेकर्डिंआव बुंथारदो बे हिनजावा। एमजे सोंनायाव नों बबाव दोङो? US आव होनना सोंदो एमजेआ। US आव होनदों। अब्ला क्लियार नङा बाथ्राया, जोंबो बुंनाया जाबाय गवायाव दंमारो होनना। नाथाय दा मोनसे कल रेकर्डिं ओंखारबावदो गोदानै, गवायाव थानाय हौवालानि न'खरनि। बे बाथ्राखौ जों उननि भिडिअफोराव सावरायगोन। क्लियार जायोब्ला जानला मोनला बुंग्रोनो हानाय नङा। जों आखाइ खबनांगोन ना खबनाङा? सासे हिनजावनि मुङाव आरो सासे सिकिउरिटि मावनानै माबायदि गुबुन जायगायाव थानानै मानसिखौ माबायदि थगायनो रोंदों। मानसिया गुबुन जायगायाव ओंखारोब्ला गोबां गोरों जायो। हा? गामिनिफ्राय गुबुन जायगायाव ओंखारबोगोन ना, टाउन एरियायाव फैसाखौ माबायदि खामायनांगौ, 10 थाखाया मा बुस्थु, थाइसेया मा बुस्थु, बेखौ सिनायो। आरो मानसिखौ थगायनो फाननो बारा गोबाव समबो नाङा, गाज्रि खामानि मावनो गोनांब्ला गोबां सोलोंनो मोनो। हा? एसेबां समायना हा न'खर गोनां आरो हिनजावखौ थगायनो हादोंब्ला, नंना नङा? आखाइ हमनांगोन भाइ नोंनि नामाव, खोथाया सैथोमारब्ला। दा जों बिसोरनि सायाव जेबो बुंला। हा? आरो दुर्गा कारजि, हा? बिथाङा आरो सोर जालायखो गेजेराव? आसरित बाथ्रा, नंना नङा? दा जों सावरायगोन फाइनान्सियेल मेनेजमेन्ट। मैया सासे कमेन्ट हरदोंमोन, नंमारगौ। जों नुदोंमोन ना थांनाय समफोराव ओरैबायदि दामि दामि दखना, आंबो हैरान जायोमोन। दिनैनि दिनाव फार्स्ट क्लास जब, बयनिख्रुइबो मोजांसिन फैसा मोनो साख्रि मावनानै, जायखौ बुङो जेरै
डक्टर इन्जिनियार एसिस्टेन्ट प्रफेसर बिसोरनि दरमाया गोबां बैसोरबायदि हिनजावफोराबो सिख्लाफोराबो बेफोरबायदि मुगानि पाटनि सोलाय गाननानै फेसबुकआव देखायनो हाया आं होनखायो फिउचारनि बाथ्राखौ साननानै लन लानानै न' लुनांगौ लन लानानै कार बायनांगौ साख्रि मावनांगौ आरो फिउचार गथ'फोरखौ मोजां खालामनांगौ बिसोरबो हाया नाथाय जोंनि गेजेराव सानैसो ओरैबायदि देखायदोंमोन 30, 40, 50 हैरान जालाङो बिसोरनि ड्रेस सोलायनायखौ नुयोब्ला गारिनिफ्राय लानानै बेनिफ्राय जों जेब्ला दावराव जानाय नुबाय इउटुबनि गेजेरजों फेसबुकनि गेजेरजों अब्लासो बुजि मोनबाय जोङो बिसोर फैसाखौ बबेनिफ्राय मोन्दोंमोन नंगौ फैसाखौ मोन्दों नाथाय भबिष्यत फिउचारनि बागै जेबो खामानि मावनो रोङाखै खोमा बेफोरबायदि मोननाय फैसाखौ जोङो सोरबा हौवाफोरनिफ्राय मोनबाय बे फैसाखौ जों माबायदि दोननानै जोङो फिउचारनि थाखाय जों मा खालामनो हागोन बा आंनि गथ' बा हाबा जागोन नंना नङा आइफन 1.5 लाखनि आइफनाथ' नर्मेल बाथ्रा ओरै 1.5 लाखनि आइफनाथ' बिसोरनि थाखाय ओरैल' दाम नांगौ दखना मुगानि पाटनि दामि सोलाय मोनसे फट'आवनो अब्ला सानना नाय आरो बैफोरखौ नुनानै जोंनि माखासे लाइमोन सिख्ला उन्दै गथ'फोरा जोंसो मिथिया सोलोंदों बिसोरनि उनजों खारफादों बिसोरजों खारफायाखै नाथाय बिसोरबो आलादा लामा लानानै खारदों दिनैनि गेजेराव मानो दावराव जाबाय थादों दिनैनि दिनाव मानो सेंग्राफोरजों कल रायलायनानै 10,000 नांगौ 20,000 नांगौ मानो ओंखारबाय थादों दिनै गुबुनखौ नुनानैबो माखासे गथ'फोरा सोलोंदों बेबो उन्दै गथ'फोरा फरायनायाव गोसो गैला फरायनो हाला ओरैबायदि सानो फरायनानै मा मोनगोन नङा दिनैनि दिनावबो फरायनानै गोरों जालाय फंबायमोन बिनानावमोन मा मोनगोन नङा मोनगोन नाथाय नों गोरों जानो हायाब्ला साज्रां फरायनानै दिनैनि दिनाव जेबो जाया बे कम्पिटिसन जुगाव नों गोरों जाथारनांगोन आरो नों गोरों जाथारनो हायाब्ला दिनैनि दिनाव नों फरायनायखौ ज्राब गारनायाबो साबसिनखा लाजिनानै जेबो लाब गैया नोङो फिउचारनि थाखाय नोङो नोंनि लामाखौ नागिरनांगोन मोजां खामानि मावनो सोलोंनांगोन आखाइनि खामानि सोलोंनानै लानांगोन अब्लासो नोङो फिउचाराव मोजां जाहैगोन दिनैनि दिनाव बिनानावमोन आरो फंबायमोन सोरनिबा बे आखाइ दामगासेयावनो आइफन मोननाय मुगानि दखना मोननाय पाटनि दखना मोननाय बेफोरबायदि मोनोब्लाबो नोंसोरो दोननो रोंनांगोन फिउचारनि थाखाय बेनिखायनो सासे मानसिया आंनाव कमेन्ट हरदों बेंगलनि हिनजावफोरखौ सिख्लाफोरखौ नायफै माबायदि फैसाखौ इउज खालामो बाहायो सेभिं खालामो गथ' गथायखौ मोजां खालामो गुबुन जायगानि मानसिफोरा माबायदि फैसाखौ दोनथुमो माबायदि खालामो नाथाय जोंनिया माखासे मानसिफोरा ओरैबायदि देखायनानैनो गारजोबो जेबो गैया फिउचारनिबो ना गथ'खौ मोजां खालामनो हादो ना रावखौबो मोजां खालामनो हायाखै गावल' जोङो गोबां सोलोंनांगौ दङ गोबां बाथ्रा मोनथिनो गोनां दङ बेनिखायनो दिनैनि दिनाव थांखा फरायाब्ला आरो फरायनो गोसो जायाब्ला फंबाय आरो बिनानावमोन लाइफआ ओरैबायदि डेन्जार जागोन ओरैबायदि डेन्जार जागोन फैनो गोनां समाव बेखौ आरो बुंनांगौ जेबो गैला आरो बेखौ गावबा गावनो साननानै खामानि मावनो नांगोन आरो सेभिं खालामनो रोंनांगोन दोनथुमनो रोंनांगोन फिउचार गथ' गथायनि थाखाय जोंनि थाखायल' जाबा जोंनि थाखायल' बेरायब्लाबो जानाय नङा फिउचारनि थाखाय रावखौबो मोजां खालामनानै गालांनो हायाब्ला जेबो जानाय नङा नंना नङा गुबुन मानसिफोरा फिउचारनिल' नायो गावनि गथ' गथाय मानसिफोरखौ माबायदि मोजां खालामनो हागोन माबायदि डक्टर इन्जिनियार फरायनो होनो हागोन बेफोरखौल' नायो जों मा खालामो जानाय लोंनायाव स्राव खालामजोबो फोजोबजोबो गावनो नंना नङा गुबुननि ओरै दामबानो आइफन मोननाय गारि मोननाय दखना मोननाय बेफोरखौ गोसो होनाङा गावबा गाव खामायनो नाजा जेब्ला दावराव जायो दिनैनि दिनाव ससियेल मिडियानि जुग नों बबेनिफ्राय खामायोमोन गासैबो अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द